Halo logoper, दिनैनि बे आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। जों माने बालेमु होननाय जायगायाव बेरायनो थांगासिनो दं आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ'खौ माबायदि नुयो, जायगाफोरा आरो माबायदि नुनो मोनगोन। होमबा बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोरजों फाइनालि माने जों बालिमु होननाय जायगायाव सफैबाय आरोखि ना। गाइस अरुणाचल प्रदेश अरुणाचल नङा माबासो गोलैयो मा गोलैबाय भुटान नङा अरुणाचल गोलैयो अरुणाचल माने जों दैमुनि हाबायाव फैनानै माने एसे टाइम मोननायखाय दसे बेरायफैबाय नै जायगाखौ नायनानै लादो माबायदि माने जायगाफ्रा सिनारिफ्रा ओरैबायदि मोजां थांबाय थासै जोङो माबायदि जायगा मोनलांगोन नायदो चलो जों माने बाइकजोंसो फैदों नै जायगाया बेनो आरोना नै बरिया नै माबायदि मोनखो बेरायफैनो नालाय जायगायाथ' पारफेक्ट बरिया ना थ' जों थांबाय थानोसै नायलांदो दावखोफिनबाय रेस्ट लानानै जोंबो नायदो नोंथांमोना लामाखौ माबायदि लामायाथ' एसे शिलंनि टाइप आरोना हाजोआ सावनानै माने हाखौ सिखावनानै माने लांदां मोनदों नङाबाथ' बिराद मोजांमोन हायोबा माने बैसाग मासाव साबसिन जानाय बायदि नुदों बैसाग मासाव साबसिन जागोन बिलाइ गोलोमनायजों मानायजों साबसिन जागोन जेबो प्रब्लेम गैखाया ओरै थायोबा फैनानै नायफैदो माब्लाबा माने भैरबखुन्द मोनफैबाय आरोखि ना ओरैनो जों बिनिफ्राय ओरै बालिमुनिफ्राय बारस'ना फैबाय जों डाइरेक्ट भैरबखुन्द ओरै लामाजों सिदा थांना ओरै गिदिंनाय दं थारैनो डाइरेक्ट माबा भैरबखुन्दनि दैया बैनो नाहरदो लोगोफोर देखायहरदो ओरै बिराद मोजां सिनारि आरोखि ना भिउसफ्राबो नायदो माबाफ्रा वाव एलै बिसोर थेक्ला थेक्लि गथ'फ्रा नायनो होननानै दोनफैथारनांबाय जाथारला केमेरा खेबनोफ्रा मोखांखौ नायला नाहरलाय फैबाय बायनो दावराव न'आवनो थांनो नागिरबावाखै माबायदि मोनखो लोगोफोर नायनानैलाय जायगाफोरखौ बिराद मोजां बेरायनो दा एसे गरमखायसो मोनदों आरोखि ना गावफ्राव माने बैसाग मासफ्राव फैबा साबसिन मोनगोन एसे अखा हानायजों जाबजों बिलाइफ्राबो गोदान रोदोमबा माने साबसिन नुगोन आरोखि जायगाफोरखौ दा एसे रानस्राव जादों जायगाफ्रा नायदो सफैबाय आरोखि ना नै बालुमैनि गेट नायदो अरुणाचल प्रदेश माने गाहायाव थांनो नागिरदों जों बेरायनायाव गेटाव माने हगारना रायलायसै आरो हगारदों जायगायाथ' बिराद बरिया सफैबाय आरोखि ना भैरबखुन्द जायगा होननाया नै दा दखान जाजोब्बाय माइ गेटखौ बारनानै फैबाय जोङो हगारहरनायालाय नायसै दैखौबो दसे नायनानै फैसै ओ भाई कैसा लग रहा है रे अच्छा लगा हमारे हाई फाई हो गया फर्स्ट टाइम भैरवकुंड में आया था ना ये अच्छा लगा हां कैसा लगा ए उमे भाई बढ़िया फाइनाली गाइस जों नै सफैबाय भैरवकुन्द आरोना दाखालि हा गादों होननायाथ' मिथिखाबाय नैबे जायगाया दाख्लै बांग्रिजों गानाय बेनोमोन ना दुगैला जों बाबाय माने टाइमा हास्लाबला दा बै ज'स फैदों नङा होमबा लोगोफोर मा बुंबावनांगौ
बे फाग्ला बिदिजों जायो फाग्ला बिदिजों जायो वेलकाम टु माय इउटुब चेनेल बिदि होनोमोन नामा नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गोसो गोथारै बरायनानै लाबाय नोंथांमोना जुदि आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब बानायना होदो आरो हायोब्ला अननानै माने शेयार खालामना हो आरोखि ना आं जाहाथे आदा मेहेरमोन बायदि आबु गेमस्रिमोन बायदि जाहाथे आंबो इउटुबार जानो हायो अननानै थ' नोंथांमोननि अननाय मोनब्लासो आंबो माने एसे दावखोनो हागोन नालाय माने आंबो बेबायदि जाहाथे आं नोंसिनि अननायजों आंबो जाहाथे मोजां मोजां भिडिअ खालामनानै हगारनो हायो आरोखि ना माने इन्टारेस्टआ बहा जायो होमबा जेब्ला साबस्क्राइबारा बारायो बे समाव माने इन्टारेस्ट मोनो माने जेब्ला भिउसफ्रा बारायो गोसोखौ मोजां मोनो गोदान गोदान भिडिअ लाबोनानै हगारनो गोसो जायो बेनो आरोखि ना जाहाथे नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामो आं बेनि थाखायनो गोदान गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन जों माने दा भैरबखुन्दा दंफैयो आरोखि ना जों माने बेरायफैदों आंथ' फैबाय सिगाङाव फैनाया दा फंबायमोन दंफैयो क'क्राझारनि जोंना ओरैनावलाय बिसोर आरोखि आखाइ देखाव दौरा माने बिसोरो फंबायमोना बेरायफैफेराखैमोन नालाय माने बेरायनो होनबाय थानानै बेरायफैदों जों माने दैमु फंबाय आंहाथ' फंबाय जायो दैमु फंबायनि हाबायाव जों फैदों नालाय एसे टाइम मोनदों हिसाबै जोङो माने बेरायफैदों आरोखि ना बेयावनो थ' फंबायमोना मा बादि मोनखो एसे खिन्थाहरदो मोजां मोनदों गाहाम नांदों औ माने माजबाद उदालगुरियाव बिसोर बिदि फैफेरनाय मानसि नङा नालाय माने नुफेराखै भैरबखुन्दखौ माने जोङो माजबादजों हाबनानै बालेमु होननाय जायगाजों हाबबोनानै माने जों दा भैरबकुन्द दैयाव दंफैयो आरोना ओमफ्राय जों माने दैयावथ' दुगैनो हाला माने जों थांफिननांसिगोन नालाय थ' एसेनोसै गाइस अननानै जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो एसेखिनिखौनो आं बुंबाय आरो हागौमानि अननानै जाहाथे शेयार खालामना होयो आं बेखौनो बुंनानै नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय आरोखि ना थ' गाइस जों माने बेरायखांबाय आरोखि ना थांफिनसै जोङो भैरबकुन्दआव दसे हाबदोंमोन बालुगुरिनिफ्राय फैनानै दा जों थांफिनसै माजबाद फारसे नङा होमबा जायगाया बिराद मोजां नालाय नै नुबाय दा माबायदि नुहरो माने जोंना सेलफि लानो नागिराखै ना नायदो जायगायाथ' बिराद बरियानोसोमोन नुखागोन फैबाबो मिन्थिखागोन आरोखि ना नायदो हाजोजोब आरोखि ना जायगाया एकदम लामाया हाजो सिंजों हाबलांजोबनाय औ नायदो आं बेखौ भिडिअ फट' खेबसै फट'